Oi one justice, oi one justice, Ritani guru long le, latia, amar demand purak karo, satta demand purik karo, naile chonggram, oi one justice, মিথ্যাবাদী চলবে না, ধোঁকাবাদী চলবে না, ধোঁকাবাদী চলবে না, ধোঁকাবাদী চলবে না, ওই ওয়ান জাস্টিস, ওই ওয়ান জাস্টিস, ওই নাইলে সংগ্রাম, নাইলে সংগ্রাম, নাইলে সংগ্রাম, पुलिस आई है गुली का डंडा चाहिए डंडा का मेरा जीवन पूरी करो वन जाके पुलिस आई है खून देगा डंडा चाहिए डंडा दे मेरा जीवन जट मीडिया रहना ना हम भाई आइना हाय तिनी बरो किंतु बा अमा चंगलाई तो लेखा पढ़ा करी जाजा नरा मीडियम बसिंग के बन सिनी जादे तनो बरो ऑरिजिनल दरा डेवलप कर रे ता महीने खा मीटिंग दे फाइला हा जे मने राम लखन बनबास थांपो सरपनाखा कायसा महिमाया रोगलागे हयरानि खायतिर जोंनो खायना नायला जों अब सिना करिजा जों तो मरको जादों जों बलंबर सिलायसै खायना जों सियानु गया जाबा हायनि बागै जों जेमने रावण दंस खायनाय सरपनाखा रामनेर थांपुरो किन्तु महिमाया रोगलानो थांगो अबनो केबो अमलाय किन्तु बा सरपनाखायनो सायमाला हायखाय किन्तु बबो खायग्ला खामो तबो जों कायसा बरंनि बिसास कायसा एमांनि कोन जों मा बिसास मा खालायनाय एगेन नटबो सोमों आसागै मानो बको बराबो मिनिस्टार फाइना काउचे कायसा बरानो एप्लिकेशन बायसे बरानो खामि ठीक जागे बरा रसाला बरानो हांगास्टाय न अबा काउचे जाय मानो ताको काय बकोरा कोन अमा आइबे जों आजबे चिनि चबात अंगलाको जिदिनि चिनि अ जागाव सैजाक तो कायसा ए 7 तारिख 12-26 36 इंगाय अमांगे तिनिनि डेट जों मालायनानि डेट दंखासिनि बिगा मालायनि डेट 1 तारिख 9/2026 12टा PM जोंनो मालायनानि जरा रेखा अबनि बगै जों गुबै देआवनो एमां देआवनो मोगथां देआवनो अबनो जों तबो बिसास खालायै मायाखौ कायसा बरो काउ रेखा माने अब जबानो जोंनारनानि काउ उचित जे अब अंका कायसा जत गवर्नमेंट नि रूट दबो तंगो सरकार नि आइन दबो तंगो अबनि जिदिनि आइन नि बारा जिदिनि अंथाला हिंगाय जोंनि थानिनो साया खालायना अबनोबो आं जतनो सिरनामो तंगो हायनि बागै जे जाननाखि चिनि एयो बिसकां 1 तारिख जिदिनि चिनि सिलेक्शन तंगो जे नाव थाय आइफिकाय जों बाय कोनो सिलेक्शन नि बागै काउ साया हिंगाय जों हायनो हाय ताबगलाय हासाम आगरतला हाईवे रूल्स को चोराइबारी गेट जाथोखिनाय आसामनिबो त्रिपुरा फाइमै आताय चोराइबारी गेट तेबनो इनफरमेशन रेगला तेबनो नोटिस रेगला अबनो आनि केसारमो तिनिनि जोरातैयो तिनि जे हांगा स्टेट नि प्रोग्राम नि अबंका जे कायसा बरो काउ रेखा चिनि मानगोनां प्राइवेट वेलफेयर डायरेक्टर साहब तना बिनि लिखित भाबे नोटिफिकेशन रेखा अमनि बगे तिनिनि जोरातैयो हांगा स्टेट न अदर कायका थैंक यू वेलकम हामबाय जट मीडिया रहना हामबाय आइना हाय तिनि बरो किन्तु बा अमा चंगलाई तो लेखा पढ़ा करी जाजा नरा मीडियम बसिंग के बन सिनि जादे तनो बरो ओरिजिनल दरा डेवलप कर रे ता महीने खा मीटिंग दे फाइला हा जे मने राम लखन बनबास थांपो सरपनाखा कायसा महिमाया रोगलागे हयरानि खायतिर जोंनो खायना नायला जों अब सिना करिजा जों तो मरको जादों जों बलंबर सिलायसै खायना जों सियानु गया जाबा हायनि बागै जों जे मने रावण दंस खायनाय सरपनाखा रामनेर थांपुरो किन्तु महिमाया रोगलानो थांगो अबनो केबो अमलाय किन्तु बा सरपनाखायनो सायमाला हायखाय किन्तु बबो खायग्ला खामो तबो जों कायसा बरंनि बिसास कायसा एमांनि कोन जों मा बिसास मा खालायनाय एगेन नटबो सोमों आसागै मानो बको बराबो मिनिस्टार फाइना काउचे कायसा बरानो एप्लिकेशन बायसे बरानो खामि ठीक जागे बरा रसाला बरानो हांगास्टाय
na oba kau si sai mana takuk tai bukura kono oma haibe sing asu chini chobat ongla ko jidini chini o jaga o sujak to kaisa ayo 7 তারিখ 12 26 36 इंगे अमा इंगे तिनी नि डेट जों मालायना नि डेट दं खासिनि बिगा मालायनि डेट 1 तारिख 9 2026 12टा PM mo जोंनो मालायना नि जरा रेखा अबनि बगै जों गुबै देआवनो एमन देआवनो मोगथां देआवनो अबनो जों तबो बिसास खालायै मायाखौ kaisa borok kau reka mana obo jobana cengareng nani kau ochiti obo angka kaisa joto government ni rule dobo tongo sarkar ni ain dobo tongo obo ni jadi ni ain ni bara jadi ni ong thala ingka sini thani no saya kalaina obo no ang joto no sirna mo tongo hai ni bagai je janna ki chini eyo biskang 1 tarik jadi ni chini selection tongo je na hotai ain kai जों बाय कोनो सिलेक्शन नि बागै कौ साया हिंकाय जों हायनो हाय ताबगलाय हासाम आगरतला हाईवे रूल सिको चोराइबारी गेट जातोक छिनाय आसाम निबो त्रिपुरा फाइमै आताय चोराइबारी गेट तेबनो इनफरमेशन रेगला तेबनो नोटिस रेगला अबनो आनि केसारमो तिनि नि जोरातयो तिनि जे हांगा स्टेट नि प्रोग्राम नि अबंका जे कायसा बरो कौ रेखा चीनी मानगोनां प्राइवेट वेलफेयर डायरेक्टर साहब तना बिनि लिखित भाबे नोटिफिकेशन रेखा अमनि बागै तिनि जरातेस हांगा स्टाइनना अदर कायका थैंक यू वेलकम हामबाय NLFT जों NLFT in ATTF जों जेजार सिलेंडर खालामनानै तिनि लासै कोनो तिनि सलिउशन ना होजगलिया अबनि ओडिशा जों तिनि अ जागा हाथाय कटर जों गारि कासनानि रूल ब्लक खायनानै हांगार स्ट्राइक तंनानै जों फैगा पुलिस प्रशासन जों तिनि कोनो लासै जों सुजुग सुबिदा रोजा गया जोंना बरा ताहिं साने बरा साबनि ताय अंका बरा जोंना रिलिया ओ बिसिया जों दुख नांगा तिनि बरा तिनि जोंना रिया बनो चीनी जेदिन चीनी डिमांड जों जेरे माया साक जों अरनि भाषा गलाक चीनी डिमांड जोंनो मारनाय ताय कायसा बरा ताबुक जोंना काउरै थांगा प्राइवेट वेलफेयर डायरेक्टर एरपरे चीनी त्रिपुरा श्री डॉक्टर मनीषा CMजी बतेना कायसा नोटिस रेखा रोना हिंसाव तो चीनी थाने सपाया को तागला सिंयो जों नोटिस न नायनाय नोटिस जेतो चीनी डिमांड नि चीनी सिलेक्शन ना सानानै चीनी सिलेक्शन खालामजानानै हिनो जेदिने रिया हिंकाय जों जबाना जों या कागला केनो कारनै जों या काया हिंकाय तिनि लासे जों 2 बोसोरनि बेसि लाइ दंखा जोंना के बोसोर चीनी बा खरां पिछानै करिखौ जोंना ताके साइ दंगा चीनी दलियाको बरानो सरकारी बाबेटिका इंक्वायरी खालामनानै अंगै इंक्वायरी खादे आनो जतने थाने यो पावर जतने थाने अधिकार आंबो सिलाय तोय फाइजो बरकसै आंबो सिलाय तोय चबा खलाय फाइजो बरकसै तिनि यके नानो सिनिया जे बरक ताय कायसा मियानि प्रेस मिजां नोखा अबना सराय ताक सानाय सामनो गावसबाने लन्ट्राय विलेज ओ जागो कायसा 18000 के प्राय टोटल 50,000 बताऊंगा ओ माय गॉड 68 जोनाने क्रांति माराक फॉरेन सेक्रेटरी जयबा कलय परिमलनि फॉरेन सेक्रेटरी परिमलनि दागी मंगबाय बारा अमदेगा दुनिया वा अमदे कलेक्शन खाय नामानि तंगो तिने यका बारा जोनो ओ बाके जोनो सिनिंगलिया केनो कारण जोनो सिनिया केनो कारण जोनो सिनिया का
bolong borong ya berak 2 nomor bolong borong jauh ang 2 nomor bolong borong yang ani background check kadek apa ni jawab rena nangan ho गोबां बर' कक सिलसाय दङ ननो माने रांग्रि रखनावो अबायके थकाय दङ नै अबायके बदल ei noi ko bini proof nai de ei ko nai de already bini hi nai de aba hai kaya 68 ni jora dek tongo hi 68 deka kaya eglo 30,000 na de tongo ang tai ba sakte tai proman na ni media ni segang phunung nai ama jotona online renai se kaisa thai ai ko ngarang nai de jotona ama hai bosor pata na tining phunung nai ga gonta hisab lai thanai takuk tai bukhura ताबो बदल sai बदल निंतो अब न सावो अब किंतु कांति मारां कांका परिमलनि फरेन सेक्रेटारि इंडिया गवर्नमेंट ना एग्रीमेंट केबरो बिनि तंगो ओ फरेन सेक्रेटारि नि बन थांवो आं निजेर बायथना कलेक्शन खाइमारो ए को आं केस फाइल खाइजा नै दे को आं केस फाइल खाइजा बरनि मंगै होइता होइना केलेंकारि नि मंगा केस फाइल खाइजा ताइबो तंगो आं ननो फुनुं नाय आं कोनो दिना बरंना मिथ्या बाथि खाइगलाखौ आं बयनो थकौना थांलाखौ ताइबो आनेर सारा लिस्ट दङ गोबां मानो अबाय के जों बाय जों थाके सिनिलालिया ताखौ ताइ बुखुरा अबनि जवाब ना रदै आं आइके नाबो खरां दिजा फैदिक आनो ना माद्रा ताबे दे आं नांनि बगा जिदिन आं चामानि तंगां गांगाय आं अमाके केस फाइल दे खाइरो खामों ना आं खदे खाइरो सादै आं जिदिन सटिकारे रांनाय चाव आंगाय आं अमाके केस फाइल दे खाइरो न ताखौ ताइ बुखुरा मिडिया नांनो बुजि दे प्लिज जे अबा हाय प्रेस मिट खलायनाय रंनो अबरावनो जेजाना कि आनि म काउन्सिल साम आनि मंगा जेजाना अमाइका हामिया माद्रा खलायमानि अबांगा परिमलनि यावदुक दङ अ जागावा परिमलनि दागि मंबाय आनि मंगे हामिया खलायना नायो ब्रा केनो कारणे बमते गांगाय आं बरानि एगेसो बरांना आं ओभारटेक खाइबो आं केबनो ओभारटेक खाया जतनो पाल खाय जों सानलायनाय चिनि मानथायनो जों तिप्रासाना जों फियगनानि बागै जत बरंनो जों खरां पालके जों माथि सालायनाय तिनिने अबने कारणे तिनिने खाते कत अब कायसा बरा केबो फाइ मालाय फैके केबो जों बाय मालाय फैयाखौ जोंनो कायसा नोटिस रेगा मेसेज रेगा जोंनो 10 ता वतिनि अलरेडी सीएम सर एरपर प्राइवेट वेलफेयर डायरेक्टर सर बरा बे जों मालायनानै ना आं मियावनो मेसेज रेगा बरा कायसा नोटिस रेनाय बरानि नोटिस नि माध्यमै बबायके सैजाक दं अबनि सलिउसन ना साजाकनाय तमं जे और नांनाया जिदिन काउन्टाराव जिदिन करमन तंगायगाय जों या खागलाक इनके नरक जे जों सारा दिन इन अनलिमिटेड डेट जों चाबो चाया नंबर नंलिया जों तिनि होते जे तिनि सिलेक्शन नंया साक मेन्डुरा रियाबन तंथौ अरफान जों आचकनाय बारा जत दं बारा जत अरनि कनर आफ्रो जों मेन्डुरा आचकनाय तिनि सिलेक्शन ओंया इंकाय तिनि बायकाय दुइ बार कलाहा जोंनो तागे ताहिं जागा बरांनि पे इंक्वायरि खायदि ओ इंक्वायरि खायदि या जेजरा प्रसन्जित मिस्टर प्रसन्जित नों जवाब मारना है आप लोग जवाब देना पड़ेगा तो पांडे में गया पूरा मेरा पास प्रूफ है प्रसन्जित मिस्टर प्रसन्जित